फाग्ला मेथाइ खननो रोङा नंदोंलै बे आंनि लोगोफ्रा कयेकजना मालाय रायजोफ्रा मिथिबावगौसो गान लिरो होननानै फाग्ला बे आंनि लिरनायखौनो आं खनगोन ना दा जोङो बिराद मिउजिकखौथ' आं बे मुसुखानो बानायहोदों ओमफ्राय बे गानखौ बिग्राय मेन'का गौतम बिसोरनो जों खनहोदों आरोखि दा बे आं आवगायाव लिरनायखौनो आङो सुंद' खनसै रायजोफोरदे बै माबा जेथो फिल्माव आरोखि आं लिरनाया दे जागायनोसै दामनाय देनाया मिलायाब्लाबो जागोन दे आं माने स्केलखौ बारा हमनो हायाखै गान लिरबाबो दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनायनो अनजालि सिख्ला बबे जिल्लानि मा गामिनि मानोबा फैदोंमोन नोङो क'क्राझार सहराव माबा रायजोफोरा एकदम गान दोंसेयाव स्केलानो 40थासो खारबाय आंना आङो बोरै जानांगौ दा मथा मथि आङो खनबावनि दे बे सुंद' बै माबा खननायखौ गौतम खननायखौनो खनसै आङो बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोद्लाय जानजियाव दैखौ लानानै समायथारदों गुफुरै हायलेले समायथारदों रायजोफोर गोजोनथोंसैलाय दे आं खनबावगोन दसे आं दै लोंनो